जों माने UPPL आव जयेन जानायनि आन्दोआव बे मोनसे बाथ्राया माने स्पष्ट जे BTR एबा BTC बे काउन्सिला मोनसे बिराद सिरियास क्राइसिसनि गेजेराव दं दा आपातत मानो होनोब्ला पलिटिकेलि जोंनि इसिं आरो अखं जे पलिटिकल पार्टिसफोर दङ बहाय बे अखंनि माने बायजोनि पलिटिकल पार्टिसफ्रा जेरैखि जाया बायहुक और बायख्रुब बे काउन्सिलखौ गावसिनि माने आवथायाव लांनो माने बिनिफ्राय BPA नाथाय प्रेक्टिकली जिहेतु BPF आरो UPPL राजनीति खालामनायनि मोनसे एक्सपिरियेन्स जाबाय आरो UPPL दा 4 बोसोरनि बारा बिथांमोना राजत्व खालामगासिनो दङ बेराफारसे 17 बोसोर BPF खालामलांबाय बिथांमोनाबो एक्सपिरियेन्स थाबाय दा बाथ्रा जाहैदों नैबे मुहूर्तआव प्रेक्टिकली माने गासिबो हारि हारिसाखौ लानानै बे काउन्सिलखौ मोजाङै सेफगार्ड होनो हाथावथाव जिनाखि पलिटिकल पार्टी जोंनि नोजोरावहाय माने UPPL खौल' जों नुयो दा आरो गुबुन पार्टियाबो जोबोद नाजादों नाथाय आंनि अबजारभेशनाव आरो जोंनि टीमनि अबजारभेशनाव जों नुबाय जे बिथांमोना एसे मेंबाय आरोखि दा बेखायनो जोङो टाइम एनार्जि आरो रिसोर्सखौ वेस्ट खालामालासिनो माने आद्रि खालामालासिनो जाहाथे माने बे सालायबाय थानाय सरकारा फैगौ 5 बोसोरखौबो मोजाङै सक्तिशालियै मोजाङै बानजायनानै हारि हारिसाफोरनि उन्नति आरो गोजोन थासारिखौ माने लाखिलांबाय थानानै जाहाथे बे फैगौ 5 बोसोरखौबो बिथांमोना माने सालायनो हायो बिनि थाखाय जोंनिफ्राय जि एसे एनै जि कन्ट्रिबिउसन होनो हायो पार्सनेल केपासिटियानो होन जोंनि स्किल बा जोंनि एक्सपिरियेन्सनि सायाव बेस खालामनानै जि कन्ट्रिबिउसन होनो हायो बेखौ होनो होननानै जोङो दिनै आवगायबोदों आरोखि जोङो दिनैहाय माने जोंनि टीम गासै 700 जन जों दङ मेम्बार्सफोर एक्टिभ मेम्बार्सफोर सिगांनि पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि दा जोङो फार्स्ट स्टेजावहाय 35 मेम्बार्सफोर दिनै जयेन जादों ओमफ्राय फैगौ बाराव सेकेन्ड फेजआव 250 जन जयेन जागोन सालबारियाव बाक्सायाव बिनिफ्राय बिजनियाव 150 जन जागोन बिनिफ्राय जोंहा परबतजरायाव 200 जन जागोन बिनि उनाव जुमदुवाराव माने 100 जनसो जोंनि एक्टिभ मेम्बारफ्रा जयेन जागोन आरो जोङो एक्चुअलि दहाय आं बुंनाय बादि 17 फेब्रुवारियाव बे बोसोरनि आङो BPFनि सुप्रिम बिथां प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि बिथांखौबो लोगो हमदोंमोन आरो जोङो माने बायदिसिना खोथाफोरखौ सावरायलायनाय जादोंमोन दा जोंनि मोनसे थांखिया जाहैबाय जे फैगौ इलेक्सनाव थार ओंथियाव BJPनि बे एग्रेसन जाय पार्टियाव जों दंमोन बे एग्रेसननिफ्राय काउन्सिलखौ बासायनायनि प्रेक्टिकेल एप्रोच नोंथांमोननाव दंना गैया आरो हागोन ना हाया बिनि फिननायखौ जों लुबैदोंमोन नाथाय बिनि जेबो जोङो माने गोजोनथाव जेबो रेसपन्स मोनाखिसै औ बिथांमोननि पार्टिनिफ्राय आरो जोङो गले गले बिथांमोननि माखासे MCLA फोरजोंबो रायज्लायदोंमोन बिथांमोननि पार्टिनि वार्कारफोरजों रायज्लायदोंमोन नाथाय सेटिसफेक्टरि जेबो रेसपन्स मोनैखाय थारमाने फैगौ बिसायख'थियाव माने जोंनि हालोदखौ काउन्सिलखौ गाबथानानै माने गाव खुंथायखौ रैखाथि होनो हागोन ना हाया बे बाथ्रानि सायाव जेब्ला जोङो जेबो मोजां रेसपन्स मोनाखिसै जों नुबाय जे बिदिब्लाथ' जानाय नङा बे टाइम रिसोर्स आरो गावनि एफर्ट्सखौ बेबायदि आद्रि खालामनायनिथ' जेबो ओंथि थानाय नङा बेखायनो जोङो माने डिसेम्बर दाननिफ्राय लासै लासै जोङो जगाजग खालामनानै खनबा राउन्ड रायज्लायनायनि उनावहाय UPPLनिफ्राय जों मोनसे रेसपन्स मोनबाय जे बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै
काउन्सिलनि मान मर्यादाखौ बासायनानै आरो बयखौबो खौसे खालामनानै गोजोन आरो खौसेथि खालामनानै माने काउन्सिलनि मोजां खामानिखौ मावनो बिथांमोना मोनसे प्रतिश्रुति होदों दा बिनि प्रति जोङो माने मोजां मोननानै आरो जोंबो बे पार्टियाव फैनानै एसेबाबो कन्ट्रिबिउसन होनो हागोन माबा मोनसे खामानिफ्राय हेफाजाब होनो हागोन सुबुरुन्थाइ होनो हागोन होननानै साननानै जोङो दिनैहाय इउपिपिएल आव फैनाय जादों आरो पार्टिया नोंथांनो बिसायख'थि गेलेनायाव जुदि टिकेट होयोब्ला गेलेनो आं दा बे बाथ्राखौ दाबो आंनि खर'आव सानाखै जुदि पार्टिया माने बायदि बिथिंनिफ्राय सिन्था खालामनानै जुदि आंखौ नारसिनोब्ला आरो आंखौहाय बिथांमोना मदद होयोब्ला आं डेफिनेटलि बेखौ एक्सेप्ट खालामगोन आरोखि नाथाय आं दासिमबो बे बाथ्रानि सायाव आङो जेबो माने खर' साथ'वाखै थेंक इउ